लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानाय जाबाय। आं दिनैहाय मा होननानै बुङो भिडिअ खालामनो गोसो गैयामोन आरो आं जास्ट मोनफैदों। आइजलाव थांदोंमोन आं, आइजलनिफ्राय मोनफैनाया बावाखै। थ' लामा गेजेराव मोनसे भिडिअ नुदों bnsu आफादनि, जेखिनि बिथांमोना जिखिनि खामानि मावदों आं बिथांमोननिसिम सेल्युट आरो सेल्युटजों लोगोसे बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावहरो। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना गाबोननि दिनाव 28 गाबोन सार रन्जन दैमारि हियारिंनि थाखाय बिथांमोना आर'ज खालामदों प्लास प्रेयार खालामदों। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम सेल्युट आरो रोजा रोजा साबायखर, बेनि थाखाय हामबायबो होननानै बुङो। थ' खोथाया जिहेतु बर'नि सिनस्रि आफाद बिथांमोना जिखिनि सोरबाया माबा मोनसे जायोब्ला बिथांमोननो आर'नाइ हैनाय, आर'नाइ गानहोनाय बा माबा मोनसे सरि दे आबसुनि इउनिट माबायाव थाग्रा दख'राफोराव थाग्राया बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया। मोनथिबाय? नोंथांमोना आंनि भिडिअखौ दानाय आनसाबस्क्राइब खालाम, आं बेखौ बुंखायो। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव दिपेन बर'आ रन्जन दैमारिनि नामाव आरो दख'रा जेसेबां दङ बिथांमोना रन्जन दैमारिनि नामाव प्रेयार मालाबाबो खालामा। दिनैनि दिनाव फोरमान खालामनानै लादों। गाबोन 28 थारिख आसा खालामदों सार रन्जन दैमारिनिजों लोगोसे जेसेबां लिडार केडारफोर दं बिथांमोनाबो गबोगोन, आं बेखौ आसा खालामदों। बिथांमोना गाबोननि दिनाव जे मोनसे दिनैनि मोनानि समाव आर'ज बा प्रेयार खालामनांगौ, बेखौ बिथांमोना गियानाव गैया। दिपेन बर'नि सोद्रोमाफोरा गाज्रि मोनना लाब गैया, आबसुफ्रा आरो दख'रायाव थानाय जेसेबां लिडार केडारफोरा नोंथांमोना फैनानै आंनि न'आव धमकि बा माबा मोनसे खालामोबा खालामफैनो हागोन, आं जेबो मोना बेफोरखौ। आरो अफ्रिया डन्ट केयार बेफोरखौ, मोनथिबाय? आं गिया, चेलेन्जसो खालामबावगोन आं नोंथांमोनजों, बे आरोखि। रन्जन दैमारिया दिनै सोरनि थाखाय जेलाव थादों? आबसुनाव कुइसन, सोरनि थाखाय जेलाव थादों? आबसुनि दिपेन बर' प्लास बै बे दख'रायाव थाग्राफोर बिथांमोननाव कुइसन खालामदों आं। रन्जन दैमारिया सोरनि थाखाय दिनै जेल जानांदों आरो बै बे जि रिफिकां बिथांमोना सोरनि थाखाय जेलाव थादों आरो मानो थाखाय जेलाव थानांदों? बेबो मोनसे कुइसन। आबसुनि दख'रा होन बा दिपेन बर'आनो होन बिथांमोननाव कुइसन, बेबो मोनसे। थार्डआव मोनसे कुइसन बाव, जेसेबां एक्स-एनडिएफबिफोरनि केडारफोर बिथांमोना मानो थाखाय फासि जानांदों आरो सोरनि थाखाय फासि जानांदों? दिपेन बर'नाव कुइसन, दख'रानि जेसेबां केडार लिडारफोर दं बिथांमोननाव आंनि मोनसे कुइसन, मानो थाखाय फासि जानांदों, मानो थाखाय जेलाव थानांदों हल लाइफ? मिथिबायना? बे मोनसे कुइसन, मोनथाम कुइसन बिथांमोना आंनाव कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना बुंहरबानो जाबाय। मिथिबाय? जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोना बिथांमोनखौ आं बुंदों आनसाबस्क्राइब खालाम, दानाय, बे आरोखि। दिनैनि दिनाव आबसुफोरखौ आं बुंगोन आरो बुंजाथाव बिथांमोना जुदि बर' रायजो राजानि थाखाय थार जुदि खामानि मावदोंब्ला, रन्जन दैमारियाबोथ' खामानि मावदोंना बर' रायजो राजानि थाखाय। बै समाव आवगोलनि समाव माबा मोनसे जाथाय जाबाय, नो डाउट, बेखौ आं सुद्रायबाय, नंगौ बे समाव आफादनिबो गोरोन्थि जादों। आबसुआबो जे पारफेक्ट बेखौ दा बुं, मोनथिबाय? आबसुआबो गोरोन्थि मावदों, एनडिएफबिआबो गोरोन्थि मावदों, आबसुआबो गोरोन्थिखौ मावदों। थ' समान समान होनबा बेखौ जोङो सुद्रायलायनांगोन। बेफोरखौ जोंनि आबसुआबो मानिना लानांगोन जोंबो भुल मावदों, बेफोर खोथाखौ
गनायनांगोन एनडिएफबिआबो गनायनांगोन गनायदों एनडिएफबिआ दिनै गनायसि गनायनानैबो दिनै रन्जन दैमारि जेरि फिखां बेजों लोगोसे केडारफोर मानो थाखाय जेलाव थाखो आरो सोरनि थाखाय जेलाव थानांदों नोंथांमोना बुं हायोब्ला रोखायैनो मिडियायाव बुं बिथांमोना दिनै बर' रायजो राजानि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों होननानै नोंथांमोना बुं दिपेन बर'जों लोगोसे आबसुनि जेसेबां दखराफोर गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना मिथिबाय आं बेखिनि खोथाखौ सिदा बुंदों नोंथांमोना आबसुफ्रा दिनैहाय बुंजायोब्ला बहाबा जुगुमनानै थांनाय सोरनिबा न'आव थांनाय धमखि हैनाय बे हेबिटखौ गार अब्लासो नोंथांमोनखौ जों सिनस्रि होननानै मानिगोन जेखियानो जादोला खोथाया आबसुनि बारै खोथाया थांबाय थ' दिनैहाय आरोबाव प्रमद बर' सरकार इउपिपिएलनि जाखिनि लिडारफोर दं गाज्रि मोननानै लाब गैया सरि दै पार्सनेलि आं लरेन्स इस्लारि सारखौ सनमान होयो आरो बिथांनि खोथाखौ आं खोनासङो बिथांनि खोथाखौ आं मानियो बाद बाखि जेसेबां लिडार आं बिसोरनि खोथाखौ मानिया सोरबा इउजि ब्रह्म होन सोरबा प्रमद बर' होन सोरबा फेरेंगा होन सोरबा गबिन्द होन आं बिथांमोननि एगेन्स्टआव बुंबाय थागोन आं बे लरेन्स इस्लारि सारनि अनगायै आङो बाद बाखि जेसेबां लिडारफोर दं बिसोरखौ बुंगोन नागारा मानो होननानै बुङोब्ला दिनै इउपिपिएलआ प्रमद बर'आ डिभाइड आसाम 50-50नि खोथा बुंदोंमोन लाजियाखै प्रमद नोंथाङा बुंदोंमोन नो बड'लेण्ड नो रेस्ट बेखौ नोंथाङा बाहायजेनदों नों लाजियाखै खानाय हनाय सेंग्राफोर दिनै बिथांमोना मा अबस्था जादों नोंथाङा बेखौ लाजिनाय मोनाखै बर' रायजो राजानि सिगाङाव नोंथाङा मा होनदोंमोन रन्जन दैमारिखौ आं बरनगोन आं जेला सियाराव फैयो रन्जन दैमारिखौ नोंथाङा बुंदोंमोन आं पावाराव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ बरनगोन जेलनिफ्राय बेखिनि खोथाखौ होनदोंमोन नाथाय बोरो आरो नोंथाङा बुंदोंमोन बर' रायजो राजानि सिगाङाव समायखिरा लादोंमोन आरो पाब्लिक मिटिङाव नोंथाङा बुंदोंमोन वान भट वान जब सासे भट सासे साख्रि मोनगोन होननानै बुंदोंमोन नों प्रमद बर'आ बोरो मा खालामखो आरो रन्जन दैमारि सारखौ माला बरनगोन नों दिनैनि दिनाव नोङो लाजिनांगौ जायनि जाहोनाव दिनै गोबां मानसिजों नोङो बायदि रोखोमनि खोथा होनजायो बुंजायो नों बुंजानो गोनां मोनसे खोथाखौ रायजो राजाया स्टाडि खालाम रायजो राजानि सायाव आं हगारबाय जेसेबां रायजो राजा नोंथांमोना नाय बिथाङा मा खालामोमोन जेब्ला इउपिपिएलआव हाबा अब्लानि समाव आबसुनि मिटिंबा गामसा गानगोन गोदोनायाव आर'नाइ लागोन नङाबा आर'नाइनि गस्ला गानगोन दै नोंथांमोना खेयाल खालाम आरो बिथांनि जेसेबां भिडिअ दं बेफोरखौ नाय दिनैनि दिनाव मा गानो बियो मालाबा गस्ला गुफुर गाननानै आथिं हेबनानै सफायाव जिरायना थानाय बेखौ नुगोन बियो सोरनि गस्ला बियो बामोन गुस्थिनि गस्ला आरो दिनैनि दिनाव मा गस्लाखौ गाननायखौ नुगोन पायजामा लंपेन्ट गस्ला गाननानै बिथाङा मिथिङाव बुंनाय रावखौ नोंथांमोना नुगोन बै समाव गामसा गाननानै आर'नाइ लानानै आर'नाइनि गस्ला गाननानै जे मिथिङाव खालामदोंमोन प्रमद बर'आ थाल दंना गैया गियानाव दंना गैया बे खर'आव दंना गैया नोंथाङा नों हाजार लेखा गोरों जानो हागौ नों बायदि आंबो सासे भिखारि न'खरनिफ्राय जोनोम जाबोना फैनाय मानसि आंनि आबै आबौमोना भिखारिनि न'खरनिफ्राय जोनोम मोनबोनाय मानसि नों बायदि आंबो मोनथिबाय दिनैनि दिनाव जोंफोरो एनडिएफबिनि केडारफोरखौ नों मा खालामदों प्रमद बर' नों लाजियाखै आरो आं नोंखौ बुंबावगोन एनडिएफबिनि आर्टिफेक्सननि गथ'फोरखौ नों नाय आर्टिफेक्सननि आं दिनै रिपिट मोनसे खालामफिनबावदों इउपिपिएलआव फै हाबफै बिदि खोथा नों बुंदोंमोन लाजियाखै नों प्रमद लाजिनांगौ नों दिनै दिनाव
एनडिएफबिनि आर्ट डिफेक्शननि मानसिफ्रा रन्जन दैमारि गनायनि नामाव मेमरेन्डाम होदों बैफोर मेमरेन्डामखौ मा खालामदों नों प्रमद बर' बामोन नों मा खालामदों नों बेफोरखौ ना सिनि जाबाय ना बिस्कुट सोरनिबा दालि पेक खालामनानै हरबाय ना नों डास्टबिनाव गारखो ना नों सावनानै गारखो दिस इज माय कुइसन प्रमद बर' नों दिनै बामोनसो एक नाम्बार मिथिबायना रन्जन दैमारिखौ बरनगोन होननानै बिखौबो नोङो नंखाय खोथा बुंनानै नोंथाङा सियाराव जिरायदों लाजियाखै इउजि ब्रह्म बिबो सासे एक नाम्बार गाद्दारि बिबो मिथिबाय सोरबा सोरबाया दिनै इउजि ब्रह्मखौ बुङोब्ला नोंथांमोना लाजिगोन दिनैनि दिनाव आं मोनसे आफादखौ थेंक इउ होगोन मानि थाखाय थेंक इउ होदों नोंथांमोना मा नुनानैबो मिथिबाय दिनैनि दिनाव अदालगुरियाव रन्जन दैमारिखौ गाबोनो 28 तारिख गाबोनो 28 तारिख हियारिं जागोन बे हियारिंआ जाहाथे मोजाङै मोजां जानायनि थाखाय प्रेयार खालामदों आबसुआ मालाबा खालामफेरदों इउपिपिएलआ मालाबा खालामफेरदों बुं बिपिएफआ खालामाखै नो डाउट आं मिथिगौ बिपिएफआबो दिनै खालामफेराखै मिथिबाय बिपिएफआबो खालामाखै आबसुआथ' आबसु एनडिएफबि होननानै बुंबा एलार्जि जायो दखरायाव थाग्रा होन प्रेसिडेन्टआनो होन सोरबाया मालाबाबो आबसुआ एनडिएफबिनि नामाव प्रेयार मोनसे खालामफेरा रन्जन दैमारिया थाब गनांगौ बिनि नामाव मालाबाबो खालामफेरा बरंस बिसोरो दिनैहाय जेसेबां सिगनेटरि दङ बिथांमोनखौ लिंहरा लाबासिनो हारसिं आबसुआ क्रेडिट लानो लुबैनानै बिसोरो सालाफ्रा मा खालामदों दिल्लीयाव थांनानै इमप्लिमेन्टनि नामाव हारसिं थाङो आबसुआ लाजियाखै दिपेन बर' नों हारसिंल' खालामदों नामा लाजियाखै एनडिएफबि गैयामोन मोनब्रै फेक्सन इउबिपिअ गैयामोन दिनै मोनसे फेक्सन टटेल बेसेबां जायो हा सरि दे इउपिपिअ आं फेक्सन होनफ्लांदों गाज्रि दामोन इउबिपिअ दङमोन एनडिएफबि मोनब्रै फेक्सन दङमोन बिथांमोनखौ लानानै दिनै आबसुआ थाङाफेरा मालाबाबो लाजिनो रोङा साला दिपेन बर'आ मा जाथिनि खोथा बुंनो मा हारिनि खोथा बुंनो फैदों बिलाय दिनै दाखालि दिनै पिआइएलए होनायनि बारै खोथा बुंदों आरे दिनै नोंथांमोना जुदि एबसुआ जुदि पिआइएल होनायावलाय खर' सानांगौ मा दरखार दं रायलायना माबा मोनसे जादों मानो रायलायनो हाया मानो सोंहैनो हाया नोंथांमोना दिनै बुंबाय थानोल' हागौ मिडियायाव मायावहाय गासैबो खोथाखौ बुंबाय थानो हागौ लाजिनाय मोना नोंसोरो दिनैहाय आं सोरबा पिआइएलए होनायखौबो आं गाज्रि मोना दिनै नोंथांमोना जिखिनि स्टेटमेन्ट होनाय बेफोरनि बारै कमप्रमाइज खालामनो हायोमोन दिनै नोंसोर थांफेरा रायलायहैफेरा मालाबाबो उन्दै जाना नोंसोर रायलायहैया आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंदों जाखिनि खालामदों बर'नि जेसेबां लिडारफोर दं बिथांमोना जाखिनि खाम्फाया दिनैहाय नोंनियावलाय मानो थांनाय एबसुनावलाय आबसु दङ नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसन बिथांमोना मोनथिबायना बिथाङा गभर्नमेन्ट नङा मोनसे फरायसा आफाद हिसाबै नोंथांमोना हाग्रामा होन सोरबा माबायानो होन बिथांमोनाव आथिं हमहैनांगोन नोंसोरो थांनांगोन रायलायहैनांगोन प्रमद बर'नावल' आथिं हमहैबा जानाय नङा प्रमद बर'आल' दिनै पारफेक्ट होननानै बुंबा नोंथांमोननि भुल जागोन गोरोन्थि जागोन बियो प्रमद बर'आनो 100 होननानै बुङोब्ला नोंथांमोननि गोरोन्थि आबसुनि गोरोन्थि बियो आं बेखिनि खोथाखौ बुंगोन दिनै आबसुआबो गावखौनो पारफेक्ट होननानै लायोब्ला नोंसोरनि गोरोन्थि बियो दिनै नोंसोर आबसुफ्रा दिनै रन्जन दैमारिनि थाखाय जुदि खोथा बुंदोंब्ला दिनै बड'लेण्डनि खोथाखौ जुदि नोंसोर सिन्था खालामदोंब्ला दिनै रन्जन दैमारिनि नामाव प्रेयार खालामगौमोन नोंसोरो दिनै सोरबा सासे असमियाया जुदि माबा मोनसे गल्ड मेडेल लाबोनो हायोब्ला आर'नाइ गान हैनो हायो लाजियाखै नोंसोरो प्रमद बर'आ दिपेन बर'आ लाजियाखै आबसुनि मानसिफोरा लाजियाखै नामा नों बर' स्पिकिं बर' रायलायग्रा मानसिया दिनैहाय बर' रायजो राजानि थाखाय सेक्रिफाइस खालामगासिनो दं दिनैहाय बिफा थैजादों बिथांमोना दिनै न'आव फैनो मोनाखै बिसोरनि थाखाय नोंसोरो दिनै प्रेयार खालामनो हाया आबसुआ केन्डेल मोनसे सावनो हाया गाबोन मोनसे हियारिं दं बिनि नामावहाय नोंथांमोना मोनसे आर'ज खालामनो हाया दिपेन बर'खौ आं बुंगोन लाजिनांगौ दिनैहाय
absuनि जेसेबां दखरा दङ बिथांमोनखौ लाजिनांगौ बिथांमोना जुदि बर'लेण्डनि थाखाय खोथा बुंदोंब्ला दिनै रन्जन दैमारिया सोरनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों सोरनि थाखाय दिनै बियो जेलाव थानांदों रिफिकां गयारिया दिनै सोरनि थाखाय जेलाव थानांदों दिनै जायफ्रा फासि जानो नागिरदों बिथांमोना सोरनि थाखाय फासि जानो नागिरदों समस्त बर' रायजो राजानि थाखाय समस्त बर' बड'लेण्डआव जेसेबां बर'फोर दङ आउट अफ बड'लेण्ड आउट अफ बर'लेण्ड बावहाय थाग्रा बर'फोराबो दिनैहाय बिथांमोननि थाखाय बियो फासि जानो नागिरदों हल लाइफ जेल होजादों नोंथांमोना दिनै मानो प्रेयार खालामनो हाया मानो आर'ज खालामनो हाया गाबोन सोरबा जुदि सेट्रि मुन्डा सोरबा दास कलिता आली हुसेन बेफोरखौ नोंथांमोना आर'नाइ गानहोनो हायो बा दिपेन बर' नोंथांमोनखौ आखाइ खबगोन आं मिथिबाय बेफोरबायदि खेथ्रआवबा नोंसोरो बर'नि एगेन्स्टआव नांग्रा मानसि नोंसोर बायदि आबसु आंबो सासे आबसुनि मानसि आबसु अफिसाव थानो मोनाखै आंनि गथ'आबो दिनै सासे नेक्स्ट इयाराव फाइनाल लिरगोन मिथिबाय बेबो प्राइभेटआव नङा सरकारि स्कुलावसो प्राइभेट स्कुलाव नङा होनबा दिनै बै गथ'नि थ्रुयै बै गथ'नि दारैनो आंबो सासे आबसुनि मानसि नङा दिनै नोंथांमोना लाजिनांगौ क्लास 9 आव फरायनायखौ गथ'फोरखौ नोंसोरो पलिटिक्सआव सोनो नागिरदों बैफोर गथ'फोरा मा जागोन बेफोरनि लाइफखौ नोंसोरो मालाबाबो सिन्था खालामा ना पलिटिक्सनि खोथाखौ सोगोन ना गाबोन समफोर मेट्रिक परिखा लिरगोन दिपेन बर' आंनो कुइसन मा लिरगोन बिसोरो मा पलिटिक्सनि खोथा रोंगौ बिसोरो जेबो रोङा आं दिनै सेकेन्ड टाइम बेखिनि खोथाखौ बुंदों लाजिनांगौ नोंसोरो एसे सिन्था खालाम बर' रायजो राजाखौ नोंसोरो जुदि सिन्था खालामदोंबा बर' रायजो राजानि थाखाय नोंथांमोना जुदि खामानि मावदोंब्ला होनबा नोंसोरो रन्जन दैमारियाबो दिनै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों जि रिफिकां सार बिथाङाबो सेक्रिफाइस खालामदों अनलि आबसु दखरायाव थाग्राफ्रा सेक्रिफाइस खालामाखै सेक्रिफाइसआ मा बुस्थु आबसुनि जेसेबां दखरायाव थाग्राफोर बिसोरो जेबो मिथिया सेक्रिफाइसआ मा बुस्थु नोंथांमोना आबसुनि जेसेबां दखरायाव थाग्रा आनसलिकआव थाग्रा बेथ' अनलि थिउरिल' मिथिबाय अनलि थिउरिल' नोंसोरो प्रेक्टिकेल गैया मा प्रेक्टिकेल दं नोंसोरो खोन्था दावहायाव माबायदि दुखु खस्थ' मोनो माबायदि मा जाबोयो बेफोरबायदिनि खोथाखौ बुं नोंसोर हायोब्ला प्रेक्टिकेल दङब्ला जों प्रेक्टिकेल मिथिबाय दावहायाव बड'लेण्डनि थाखाय दावहायाव जोंफोर प्रेक्टिकेल आंनि खोथाया जुदि गोरोन्थि जादोंबा क्षमा खालाम कयेकथायाव खोथा बुंनायावहाय गोरोन्थि जालांनो हागौ क्षमा खालाम समस्त बर' रायजो राजानाव क्षमा बियो आरो सोरबाया आं बारे बुङो सोरबाया जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना आनसाबस्क्राइब खालाम आं सिदा बुङो आबसुआ जेबो प्रेक्टिकेल गैया थिउरिल' अनलि थिउरिजों मालाबाबो साक्सेस जाया प्रेक्टिकेल नांगौ मिथिबाय प्रेक्टिकेल गैयाब्ला मालाबाबो थिउरिजों खोथा बुंबाय थानानै लाब गैया दिनै जों प्रेक्टिकेल मोनबोनानै जों बेखिनि खोथाखौ गोरा बुंदों मिथिबाय आरो नोंथांमोना जुदि बर'लेण्डनि खोथाखौ बुंबाय थायोब्ला रन्जन दैमारिनि खोथाखौ हाजार टाइम नोंसोर बुं हायोब्ला जेसेबां आनसलिकआव थाग्रा जेसेबां दखरायाव थाग्रा प्राय माने हाई लेभेल टु ल' लेभेलसिम आबसुआ रन्जन दैमारिनि खोथाखौ 100 बार बुं बिथाङा सोरनि थाखाय खालामदों सेक्रिफाइसआ सोरनि थाखाय खालामदों आबसुआ दिनै सोरनि थाखाय आबसु जादों बुं रन्जन दैमारि NDFB नङामोनब्ला आबसु जानो हाया मिथिबाय आं बेखिनि खोथाखौ रोखा बुंगोन आं जेब्ला NDFB आफाद जायो अब्लाना आबसुआ मा खालामदोंमोन गावसोरखौ बिराद गियानि गुनि गोरों साबसिन हामसिन गोरों खालामना लादोंमोन बै समनि आबसु दानि आबसु नङा दानि आबसुआ बै समनि आबसुखौ मिथिया मिथिबाय दानि जेसेबां बे बाथा बुथा आनसलिकआव थाग्राफोर बिसोर जेबो मिथिया बिसोरो अनलि
जानांगौ मोननांगौ लोंनांगौ बेखौल' मिथिगौ जेबो क्लास होया नोंसोर जुदि फरायसा आफाद थारब्ला बबे स्कुलाव माबायदि क्लास जादों बबे स्कुलाव टिचार गैया बबे साबजेक्टआव मा टिचार गैया बेफोरखौ गियान हो गोसो हो हायोब्ला नोंसोरो रौमारि बायदि स्कुलाव दिनै मा बबे साबजेक्टआव माबे टिचारा बेसेबां एटेन्ड जादों बेसेबां एबसेन्ट जादों बेफोरखौ नोंसोरो उदिस ला फरायसा आफादथारब्ला बर' फरायसा गथ'फोरनि सायाव जुदि मोजां जुदि सिन्था खालामदोंब्ला नेक्स्ट जेनेरेसनखौ आं बेखिनि खोथाखौ बुंगोन जेखियानो जादोला आबसुआ गाज्रि मोननानै लाब गैया मोनथिबाय आबसुआ आंनि न'आव हाजारजन मानसि फैबाबो आं बेखिनि खोथाखौ आं स्पष्ट बुंहरगोन आंखि आंनि न'आव जानला मानला आबसुफ्रा दा फैलाबायखा मोनथिबाय जानला मानला आबसुफ्रा दा फैलाबाय मोजां आबसुआ फै मोजां सिन्था खालामनो हाग्रा मोजां खोथा रायलायग्रा अभद्र अश्लील राव रायलायग्रा आबसुफ्रा दा फै आं डाइरेक्ट केस होगोन आं बिसोरखौ सिदाखा बिबा हले आंनि सायाव नोंथांमोनाबो जुदि माबा मोनसे खालामोब्ला ला आं बादा गैया आं दाबो स्पष्ट बुङो नोंथांमोना आबसुफ्रा उनजों दा गाव सिगांजों गाव अफ्रिया बर' रायजो राजानि थाखाय सेक्रिफाइस खालामनो थाखाय राजि थेवबो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जिरि फिखां सारजों लोगोसे जेसेबां जियालाव थानाय बिथांमोनखौ गयोब्लासो नोंथांमोननि सायाव आं मोजां खोथा बुंगोन आं नङाब्ला नोंथांमोननि एगेन्स्टआव बुंगोन प्रमद बर' एक नाम्बार गाद्दारि बर' जातिखौ फानग्रा बर' जातिखौ माने नंखाय हाखराव खोख्लैग्रा मानसिसो खा बियो एक नाम्बाराव आरो एनडिएफबिनि जेसेबां लिडार देरहानानै दङ प्रमद बर'नि गाद्दारि दाजा प्रमद बर'नि गलाम दाजा इउपिपिएलआव जेसेबां हाबनाय एनडिएफबि लिडारफोर दं नङाब्ला 2024 आरो 25आव नोंथांमोनखौ जोङो साफा साफानो बिनि फिथाइखौ जाहोजोबगोन जोङो मिथिबाय आरो फेरेंगा नोंबो सिन्था खालामखा दानिफ्रायनो नों जुदि थार जुदि एनडिएफबिनि बेनारखौ लानानै जुदि देरहादोंब्ला आरो नों जुदि एनडिएफबिनि नामखौ लानानै 2024आवबो नों जुदि गाद्दियाव जिरायनो लुबैदोंबा एनडिएफबिनि खोथा खोनासं हाजार बार बुंगोन आं नोंखौ मिथिबाय 2024आव प्रमदखौ जोङो फोल्लाब फोथा खारहोजोबगोन बबेनि इउपिपिएल बबेनि इउजि ब्रह्म बिलाइ बिथांमोननि माबाजों सलिया बिथांमोना जुदि इउपिपिएलआ दिनैहाय जुदि बर' रायजो राजानि खोथा जुदि सिन्था खालामदोंबा सानदोंब्ला इउपिपिएलनि लिडारफोरा दिनैहाय इउपिपिएलनि जेसेबां मेम्बारफोर दं बिथांमोननो खामानि मानो होनो हायाखै मानो फाग्ला बायदि गोब्रामगासिनो दं लाजियाखै प्रमद बर' लाजियाखै गबिन्द बसुमतारी बबाव दोनखो नोंसोरो मानि डिपुटिशिप मानि शिप नोंसोरलाय बर' रायजो राजाखौ दिनै फानग्रा एक नाम्बार प्रमद बर' जातिखौ फानग्रा जातिनि खोथा फानग्रा बियो बर' गथ'फोरखौ दिनैहाय खानाय खावसे खावसे फिखुं मोखां न' बड'लेण्ड नर्थ लिरहोग्राया बे प्रमद बर' एक नाम्बार गाद्दारि बामोन गुस्थिनि मानसि बियो लाजि रोङा साला थ' गोबां गोलाव भिडिअ खालामबाय खोथाया बर' रायजो राजानाव क्षमा बियो आंनि गोरोन्थि माखासे कयेकटा गोरोन्थि खोथा बुंनायनि थाखाय जेखियानो जादोला आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि